सोमखोर फैगोन आं थैनायानो मोजांसै आदा नों मानो बिदि बुङो मानो थैनो जेबोथ' जायाखै नाय आदा आं नोंनि खाथियाव थानानै बेसेबां गोजोन साहा लोङाखै आयं नाङा नाङा आयं जिराय नायनाव आंबो थांदों नोंसो लोंबाय आयं लोंनायालाय लोङाखै ओइ माइनाव साहाखौ माबार लाबो दे आयं नोंसोर बाव लोंदो आं सिङाव लोंनोसै फैसालि नों बेयावनो आदाजों लोंदो नोंबो बेयावनो लोंफैजागौमोन ना माइनाव नाङा फैसालि आफा मोननोबो साहैनांगौ बाजैयाबो खर' सादोंनो नों लोंदो फैसालि आं उनाव लोंसिगोन जागोन माइनाव फैसालि आयं आं अफिसाव थांनोसै नों सोमखोरजों थाफाथ'दो एफा फुङाव साहा नाजों नामा आयं मोनहा नांला आयं आंहा दानो सासे मानसिखौ लोगो हमथारनांगौ थादो दे लोमजानायानोथ' मा जाखो सोमखोर आदैया डाक्टाराबो हाया अजायाबो हाया जेराव जि खोनादों बेयावनो खौरां लायो जों बिदा इरागदावा एफा मोजां गथ' खाफालनि लिरनायखौ बोरै साननानै सावख्रि आरो जों मालाय खम खालामजाबाय आरो सोरबा मा साननानै दं सोर सानदोंमोन सोमखोर आदैखौ बिब्दि जागोन होननानै एफा मुं खालामनाय गथ' लेखा फरा जेरावबो नंमारगौ सावख्रि खोलि जुगाव मोजां मानसियानो थांना थानो हामारनाय नंलिया आयै आदा सोमखोरा मानोबा रायज्लायबांला माब्लाबाथ' सिनाय बादिसो थायो आब' फैसालि गैयामोनब्ला दाखालि ट्रेनजोंसो हुख्रेम जासिगौमोन आदा सोमखोरा नुवाखैमोन नामाथाय लोमजाब्ला मेगन नुवा जायो नामा आफा आरो दाखालि आमाइमोननि दैखर गोजाङाव गलांबायमोननो आब'आसो हमथादों बिदिनो जादों आफा दा नोंब'आबो नों दा सोमखोर मोनावसो थाहैबाय फैगोन ना फैलाथाय जोंजोंनो उन्दुदो नोंबो आदा सोमखोर मोनानि आयं मोनहाबो दा जोंजों रायज्लायासै आयै नंगौ आदै सोर ए माथो आदै बन्धुसो लायो फै जिरायफै ओंखाम जाखानाय जिरायनानै दंमोन जों बबेनिफ्रायथो फैखो आं आदा सोमखोरमोननि न'निफ्राय फैदों फैसालिया बेयावनो हर थासिगोननो बेनो दा सोमखोरमोनजों थाफागासिनो दं आदा बेयावनो हर थालांदो सानैजों उन्दुगोन जागोन दे बारा जाबावदों नामासो लोमजानायालाय बारा एसे हमनोनो हाया ओरैनोब्लाथ' मोजां नाथाय हराव सिखारलाबायोनो आरो थाबायथिंलाबायोनो गाव जेबोखौनो हमनो हाया उन्दुब्लानो बांसिन जायो होनदों मा बेराम जायोब्ला मानसिफ्रा माथो खालामबावनो आदै जाथारमारोब्ला नंगौ आदै दे हराबो थौबाय उन्दुहैदो दाजों उन्दुगोन नै खुंगुर साथिया गंसे लां बिदिब्ला आदै मादै दे जागोन दे थां उन्दुदो नुदों नोंथां सोमखोरखौ एफा नाजाबाय नाथाय जेबो प्रग्रेस जानायखौनो नुनाय मोनाखिसै नोंथांमोननि अनलायनायखौ नुनानै आंबो जोबोद दुखु मोनबाय नाथाय मा खालामनो जेबो राहा गैया हाथारिखौ आरो माथो खालामबावनो जोंनि खाफालानो बिब्दिसो होननानै सानना लाबाय थायो अजाफोरजोंबो नायनाय जाबाय नाथाय जेबो फिथाइखौनो जों मोनाखिसै मा जाबावगोनथाय बे गसाइनि खाफाला बिदिब्ला आं थांसै दे थादो
आब' एसे फैब्रुलायबायहाय आं फैयाखै फै जिरायफै नांलाहाय आब' मैथासो गांनै गांथाम लांग्रोनो फैदोंमोन आं दहाय एसे ना गुरहैदोंमोन आं आब' बेजोंनो संसाबनो फैहाय आगै दानो ओंख्रि संबाय हारसिंनो ओंख्रि संलाय जानोबा मोनगोन एफा सान्दुं गोसायाव फाना मोनदों मोननायालाय मोनदों बै फाख्रि गुदिनि जाम्फायावनो रावबो नायस'नाखैमोन नामाथाय गरम दिन जायगायाबो गुसेबथार आरो सोरगिदिं रानथेजोबनाय खबाइसेन जाफ्रामदों आब' फायमुसिखौ सोरबा गलपारानि सेंग्रा लांबाय होनलाय मा होनबावनो बाला आब' सेंग्रायावनो नुजेननायनिफ्रायनो जि दानायाव थांबाय थायोमोननो सिनेमा नायनोबो खर लिंफैबाय थायोमोननो जाम्बि गथ' बुरखायजाबाय बि न'आलाय मोजांनो हा हु दङ जायखिजाया जायाहाय आब' गावनि खाफाल गावसै जायखिजाया खामानिल' मावनानै जानांगौहाय आगै संसारा गाव गावनि सायावसो न'आव रावबो गैया आब' गैया संगर बिफा आरो संगर सेन थाहैदों नों फैनायनि एसे सिगांल' ओंखारलांदों फैसालियाथ' बांसिनानो सोमखोरनावसो थाहैनांबाय लोमजानायाबो मा रोखोमथाय जाफेरा खोनाफेरा आफोद आफोद डाक्टार अजा हालायै बेरामहाय बेफोरो मालायखौ गोदो खालामनानै जाबोबाय दालाय फिथाइयाव बाव बारग'नो इसोराबो नायोहाय आब' बिदा जोंब्लावाबो पुलिसनि थाखायनो न'आव फैनो हालानो दिनै थाबैनो फैबाय मादै आं आदै गन्थ'आ न' नेफैयो नामा हराव थाफैयो आरो मा दे हामदों दे आब' बेलासि लायथारबाय थांदिनि आं साहा लोंलांदो नांथारलिया आब' बोजों दंमोनलाय मैथाया हरै औवा गुदियाव साहा लोंलाङाब्लालाय दा खानानै लांदो जागोन आब' थादो आं खानानै लांनोसै माइनाव आदा सोमखोरा गोसोआव गैला माइनाव अबाव थांखो आदा सोमखोरा गैया र' आइनि फैजागोन आं आयै आफा आदा सोमखोरा बिसिनाव गैया आयै आफा आदा सोमखोरा बिसिनाव गैया सिखार आयै आफा आदा सोमखोरा बिसिनाव माइनाव सोमखोरा गैया अ आफा थ'थ' माबार आदा बाजै आदा सोमखोरा बिसिनाव गैया सिखार मा सोमखोरा गैया फैदो नामा बाहेरायाव थांदोंब्लाथ' खमसे खम दरजा खिरखिया खेवनाय जानांगौमोन आदा गासैबो बन्द'मोन आंसो खुलिनानै आइ आराफ्रा नोंसोरखौ फोजाहैदों सोमखोर आदा नों बेयावसो नोंखौ एफा नागिरबाय जों थुन' सिङाव मा जादों नोंसोर आंखौ मानो बेबायदि दोननायदों माइनाव आयै मा जादों नोंसोर दाबो उन्दुवाखै एसे सिगां न'आव थांमोन आदा नोंखौ एफा नागिरदों जों बयबो फैसालि नों मा बुंदों आं बहाबा थांदों औ आदा जोंथ' नोंजोंनो लोगोसेयैनो उन्दुदोंमोन आरो सिरि मोननानै नायोब्ला नों गैयामोन आंथ' जेरावबो थाङाखै आंथ' दं उन्दुनानै दं नोंसोर बेखौ मा बुंदों माइनाव आफा जों बयबो नोंखौ रुमाव नायफैब्ला नों गैयामोन बिसिनायाव नों फोथाय आयै आं जेरावबो थाङाखै आयै
아빠, 아가바들, 당 명승들에게 호수가 실랑시기라는다. 성클, 어이 성클. फैना सोमखोर गेलेहैनि फैना सोमखोर 두들 성클 너무 당기니 온달리 배우는 사는 걸 가능성 배우는 헛수기 외견자고 누나 성클 नोंखौ न'आव नागिरगोन आयं बाजै आदामोना थुनो सोमखोर Ey spesiali Fai spesiali आं नोंनो सोमखोर आरो आंनि गोदान जिउनि फोरमायो दिनैनिफ्राय जौसे मुगानि बाथ्रा जों सानैजों गोदो सोरगोआरिफोरनि अरन आरो निजोरामोन जों सानैजों जोबोद मोजां मोनलायोमोन जोंनि मोजां मोनलायनाया सोरगिदिं मुलुगाव गोसारो सानसेखालिनि बाथ्रा 와, बेसेदि समायना बे हादोरा जोंनि सोरगोफुरिनिख्रुइबो साबसिन बेनि मिथिंगाया निजेरा जोंनि मोजां मोनलायनाया अरायथि थांनानै थागोन मानो थाया जानो अरन नोंहा कि गावनि सायाव फोथायनाय गैया दङ थेवब्लाबो माब्लाबा साननाय फैयो
बे समाजाव जोंखि जुलि जानो मोनगोन आरो सानबेसे जों बे सुबुंनि जायगायाव फैनानै गोसोनि साननायखौ सुफुङो। नंगौ अरन, नों बुंनाय बाथ्राया जोंदि बे सुबुं मुलुगनि सुबुं जानायखाय बेसेदि गोजोनगौमोन। निजिरा अरन नोंसोर बे जायगाखौ माने खालाय खालामदों? नोंसोरथ' बे जायगानि मानसि नङा आरो बे जायगाथ' नोंसोरनि गेलेनायनि जायगा नङा। दहाय आफा, नों जोंखौ निमाहा होदों। जों दा बे जायगाखौ थांफिनसिगोन। बे जेब्लाबो जानो हाया, मानोना नोंसोर नोंसोरनि नेमखौ लाखिनो हायाखै। बेनिखायनो आं नोंसोरखौ साव होयो, नोंसोर सानैया जौसे मुगा बे मर्तपुरियावनो थानांगोन। आफा, नों जोंखौ निमाहा होदो। नों जि बुंदों बेखौ फिरायनानै लाखिदो। एफाग्राब दुखु दाजा आफा। बे नोंसोरनि हाबा मावनायनि फिथाइ आं जेबो खालामनो हाया। दहाय आफा, नों थेवबो बिनि मुक्ति लामाखौ बुंथारनांगोन। बिनि मुक्तिया बेल', नोंसोर सानैया जेब्ला मोनफ्रोमबो जोनोमाव सासेया सासेखौ बुथारनो हागोन, अब्लासो नोंसोरो आगोलनि जायगायाव थाहैफिननो हागोन। बिनि अनगायै जेबो राहा गैया। आफा, नों जोंखौ मा खालामखो आफा? नों जोंखौ मा खालामखो आफा? नों जोंखौ मा खालाम? बै दिननिफ्रायनो आं सोमखोरखौ आंजों लांनो नाजायो, नाथाय नोंनि सोमखोरखौ मोजां मोननाया आंनि गोसोखौ देरहाहोबाय। सोमखोरा आंनिब्लाबो दिनै आं नोंनो गोसो गोरबोजों गथायना होलांबाय। फैसालि, आंनि जिउआ नोंनि थाखायसो थांनानै थाबाय। मानो बिदि बुङो? बिदि आंनि मावनांगौ हाबाखा, नोंखौ जोथोन लानाया। फैसालि, नोंनि दाहारखौ सुख'नो हानाय बेसाद। आदा, नोंखौ जोथोन लानायाव आं माबा मोनसेगोन होननानै जोथोन लायाखै। नोंनिफ्राय बिनानै लानो, नोंनि मोखाङाव अराय गोजोननि लुबैनायानो आंनि लुबैनाय। बेखौनो आंनो सोलोंबाय था। फैसालि, आंनि मोखाङाव अराय मिनिनो थागोन जेब्ला नों आंजों थाफागोन। फैसालि, इयुनाव मोनफ्रोमबो थांना थानाय आगानाव नों आंजों थाफानांगोन। सना, आंजों थाफागोन ना? आं थाफायोब्लानो नों गोजोनोब्ला मानो थाफाया जानो? नोंनि गोजोनानो आंनि गोजोन। जिउआव नों आरो नोंल' आंनो। I love you, फैसालि। आदा। राजाया दहाय बेलासिनिफ्रायनो मानोबा सुवा खालामबाय थादों। उन्दै गथ' बुंनानैबो लानो रोङा मा जादों मा मादों। फा मुलिखौ दौवाखैमोन? दौदों, अब्लाबो मानोबा सुवा खालामबाय थादों। मोदोमाबो गुदुंथार। नंगौ नामा? फा मा जाखो? नोंजोंबो जेबो खामानि मावासै नामा? राजा मानो जाबाय थादों बाजै? ना लोमजाया बारा जादों? फै राजा, फै आं लायो। राजा, मुलिखौ होदौदोंमोन, माथो एसेबो खमायथाराखिसै। राजा, फै आं लानि। आफि, मा जाखो आब'आलाय? आबौ सना, मा जाखो? आबौ सना, आं माइनाव, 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 माइनाव। ए माथो मादैसो लायो? फै जिरायफै। फैसालि, फैसालि, नोंसिनि मादै फैदों? ए फैदों। मानो फैदों आयै? ए माथो सावग्रा आगैसो लायो। जिरायफै। नांला आब', फैसालिखौसो लिंनो फैदां। हरै बैग्रि बारिनि बिमानै फैदों, फिसाजो जुलिबो फैफादों। गाबोन फुङाव थांफिनोनो, दा थाबै फैबानो जाबाय। जिरायदो मादै,
हनै राजायाबो लोमजासो गारदों सानसेमानि गाबगासिनो दङ आदायाबो डक्टर लायनो थांदों खबर गैयामोन आयै खबर गैयैखायनोथ' आंनो फैनांदों थांनोसै माइनाव जिरायना एफा हुदाखौ नों जिरायदो जेबो जायादि न'आव रावबो गैयामालाय मा जानो गावनि मानसियालाय नांला आब' थांनोसै आं मा जाखो मा जाखो आब' हारसिं मा खालामदों नोंलाय सोर थेम्फालि आंसो आब' मा सिनायाखै मेगनासो थांग्रोबाय नामा बाल आब' नोंनालाय अहाय थेम्फालि आगै मा जाबावनो न'खरावनो मोनसेनिफ्राय मोनसे जागासिनो दङ माबा मोदायफोरानो बाहा लाबाय नामा मेगनाबो एफा हाखु दाखु थांखो मानो बिदि जाखो नोंसानाव दान्दिसे जिरायलांसैहाय आं आब' जि सान्दुंथार नैहाय आब' सावख्रिया ना माबानो मा बे आगै बुंना अननानै माबाहाय आब' मानसिफ्रा सि बुंबायदों सावख्रियानि बिरनायखौ रोंगौ नोंसानि आब' राजा थैनायखौबो माथो सावख्रिखौसो बुंदों सावख्रि फैबायबो आब' राजा थैबायबो मा जाखो आब' नों थिखौनो बुंदों आगै थेम्फालि सावख्रियानो जामारगोन बे बुरखाय फिसाजोखौ हरनैसो खायदोंमोन बेना बे जाथारगोनहाय आगै सावख्रि ओइबार नोंखौ होखारहरनानैसो गारगोन आं सावख्रि आब'आ सिगांनिफ्राय इसे मिथिखायाखैमोन नामा गैयाहाय आगै रावबो फोरमायाखै नङाब्ला फैसालिखौ बहाय जायगा होआमोन जायखि जिखि जाया आब'आ दा खिन्थाहाय आंखौ बुंदों होननानै सावख्रिनि खोथाखौ खिथानो बयबो गियो जाय खिथायो बेखौनो आवलायथारोनो आं थांनोसैहाय आब' गिनायसो मोनबायहाय आं खिथांफ्लांनानै थादोहाय आब' सावख्रि फैसालि आं नोंनाव मोनसे खोथा बुङोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा नों बुङाब्ला आंबो मिथियो अके फैसालि नों हाबायाव जोबोद गाबगोन नामा नों हाबा जानो लुबैबाय थोद सोमखोर लाजियाबो लाजिनो माखौ लाजिनो नोंखौ नै लाजिया लाजियाबो बेसेबां गिदिर नुलांखो औ दंफां लाइफां एम्फौ एनलाफ्रा फैसालि नों दाबो समायाखै सोरथो समायना होननानै लादों फैसालि नोंदि दाबो खाफालाव गोजा सिन्दुर लायाखै नोंहाखि खौरां दं सोरथो थांनोसै बिदि बारा गोबाव थाजाया मोजां मोननायखौ मिथिंगाया मेगन सायो मिथिंगाया नङा फैसालि मानसियासो मानसिजों मानसि मोजां मोनलायो आरो मानसियानो साला सिफायो दसे थाबावना देनां सम फैब्ला लाखिबाय था हाबानि उनाव थोद सना खाथियाव नोंखौनो नागिरो आं बै सना खाथियाव नोंखौनो नागिरो आं बैसागुनि समाव आबादथिलियाव लोगो मोनगोन
साननानै लोगो मोनगोन साननानै गोसोनि खोथाखौ नों मोजाङै फोरमायसना गुसु गुसु मिथिनो ओइ हाबानि खोथा फैस'ना खाथियाव नोंखौनो नागिरो नोंनो आंनि गोहो बोलो थांना थानायनि जिउनि आलारि अराय समनि नोंनो आंनि गोहो बोलो थांना थानायनि जिउनि आलारि अराय समनि फैस'ना खाथियाव नोंखौनो नागिरो फैस'ना खाथियाव नोंखौनो नागिरो बैसागुनि समाव हाबाफारियाव लोगो मोनगोन साननानै